খন সালাইनो रोगासिनो सरखारखौ सालायनो रोगासिनो बर'खौ नायनो हाया बिसोरो हालखा खुरसाखौ नायनो हायो बेसोरनो नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय आं दिनैसिम साननै सानथाम जाबायमोन भिडिअ आपलोड होनो मोनिया जाहाथे रायजोफ्रा जेबो गाज्रि मोननो नाङा मानो होनोबा आं सम होनो हायाखैमोन भिडिअ बानायनो एबा भिडिअ आपलोड होनो नाथाय नोंथांमोनजों दिनै आं आरोबाव मोनसे खोथा शेयार खालामनो होनना फैबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन दानिया थौदो मेन टपिकनि सायाव सावरायनोसै जाहाथे एसे सिगाङाव आं भिडिअ क्लिप होगारदोंमोन रायजोफ्रा जाहाथे बेखौ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ सोरनि सायाव सावरायगोन थौदो बिदिबाना मेन टपिकआव थांनोसै जोंहा आसाम स्टेटनि सिङाव थानाय जेसेबांखिनि एन्टि ट्राइबेल हारिफोर दं जाहाथे दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि ट्राइबेल हारिनि मोनथायफोरखौ बोलोजों नङा सोलोजों बिथांमोना गादबनानै दोनबोबाय दं बेनि गेजेरावनो दिनै जोंनि बर' हारिया दिनैसिम खनथाम गोरोबथा जाबाय 1983 मायथाइयाव BSc बड' अट'नमास काउन्सिल जाहाथे बेखौ जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबा दुलाराय बर' फरायसा आफादजों खालामदोंमोन जाहाथे बै समावबो बिथांमोननो साननैसोनि थाखायल' बास गारि एबा माबा माबि सुबिदा होफ्लानानै जाहाथे बिसोरखौबो आसाम गभर्नमेन्टआ थगायना फैबाय आरो जोंहा बेफोर थासारिखौ लानानै जोंनि BLT आदामोना एबा सारमोना आरोबाव फिन संग्राम खालामबावबाय जाहाथे जोंनो BTCखौ नांगौ एबा बड'लेण्डखौ नांगौ बेनि गेजेरावबो आसाम गभर्नमेन्टआ 2003 मायथाइयाव बिथां BLTनि सार एबा गेदेरमा आदामोनखौ बुरखायना लाबोनानै जाहाथे बिसोरनोबो बड'लेण्ड सेपारेट स्टेट होगोन होननानै जाहाथे बेखौबो होदिया बेयाव मा जाखो BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मोनसे फिसा काउन्सिल होफ्लानानै जाहाथे गोबां 17 बोसोर बिथाङा हाग्रामा महिलारि सारा जाहाथे BTCखौ सलाबाय बै समाव बिथां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार एबा आसामनि जायफोर गेदेरमा लिडारफोर दं जाहाथे बिसोरो मन्त्रि मिनिस्टारफ्रा हाग्रामा सारखौ जाहाथे थगायनो हायैनि थाखाय एबा थोंजोङै बिथांखौ गादबना दोननो हायैनि थाखाय मा खालामखौ बिथांखौ नाखस खालामनो हायैनि थाखाय जोंहा गोबां बोसोर सलायबाय थानाय NDFB आदा आबौमोन एबा जोहोलावफोरखौ लिंहरनानै मा खालामखो 2020 मायथाइयाव बिथांमोनखौ लानानै जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि गेदेरमा सुबुंफोरखौ लिंहरनानै मा खालामखो बिथांमोना BTR एकर्ड खालामबाय बेयाव मा जाखो BTR एकर्डखौ खालामबाय जाहाथे बेयावबो जोंहा बर' हारिया गोबां दुखु दं मानो होनना बुङोब्ला सासे BTR एकर्डनि सिगनेटरि जायखौ बुङो जोंहा डिआर नाब्ला सार बिथाङा दिनैसिम जेलाव दं जाहाथे बिखौ उदां जायाखै बेफोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि एक्स NDFB बिथांमोना आरोबाव फिन मा खालामखो बिथांमोना मोनसे आरोबाव पलिटिकेल केरियार दाबावबाय जाहाथे बिथांमोना दुखुआ बेसोरदि जोंहा दिनैसिम BTR एकर्ड जाखांनायनि उनाव जाय सुबुंफोरजों BTR एकर्ड खालामदोंमोन जाहाथे बिनि सिगनेटरिखौ लानानै लोगोसेयैनो जोंहा NDFB आदा आबौमोना जेसेबांखिनि जेलाव दङ जाहाथे बिखौ उदां खालामनांगौनि मुङै बिथांमोना आरोबाव मा खालामखो मोनसे पलिटिकेल हान्जा दाबावबाय नाथाय बैफोर पलिटिकेल हान्जा दानायखौ सोरनि लिडिंआव जादों एबा सोरनि फाव फान्दायनायाव जादों होनना बुङोबा जोंहा आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावनो जादों बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिनि एबा ट्राइबेलनि मोनथायफोरखौ दिनैसिम गादबना दोनदों थगायबोदों जाहाथे बिथांमोना डाइरेक्टै थगायनो हायाखै बेनि थाखायनो मा खालामदों बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा ट्राइबेलफोरनि गेजेराव मा खालामदों पलिटिकेल इस्युखौ सोना होदों बिथांमोना अब्लासो जोंनि बर' हारि एबा ट्राइबेलफोरनि गेजेराव गावजों गाव दावहा जागोन एबा बिथांमोना गावसोरनि मोनथायफोरखौ अब्लासो खोमाना लानांगोन बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना मा खालामखो जोंनि ट्राइबेल हारिनि सायाव मा खालामखो पलिटिकेल इस्युखौ सोना होबाय बिथांमोना नाथाय बेफोर थांखिखौ नोजोर होयोब्ला जोंहा दिनैसिम
गोबां बोसोरनि सिगाङाव बर' रायजो राजा आइ आफामोना हारि एबा बड'लेण्डनि मुङाव जेसेबांखिनि थै होबोबाय एबा जेसेबांखिनि जिउ गारबोबाय हारिनि सोमोन्दै भिडिअ नायबावनोबा जाहाथे उन समसिम नेना थाबानो जाबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।